बाजै मादैसोमोन नामा? ओइ मादै आं गाबोन थांगोनब्रा फैसाफोरखौ रेडि खालामनानै दोनखा जेब्लाबो हौवा-हौवाल'ब्रा जों सेंग्राफोरखौबो एसे नोजोर होनांगौब्रा मालाय सिख्लाफ्रा बोरायफोरजोंसो लाइन मारियो माखासेफ्रा जोंफोरनि बाहागोफ्रा सोर बोरायजों लाइन मारिहैखुमादों बेखौथ' आं मिथिला ना बेनिखायनो नों मादैयाबो जोंखौ एसे नोजोर होदोब्रा जों सेंग्राफोरनि थाखाय बर' सिख्लाफ्रा थोआलै बाहागोआनो गैला बेनिखायनो बाजै नों आंनो चान्स होदोब्रा हायोब्ला एसे एनै फैसाबो हरदोब्रा आंनो जागोन दे बाजै जागोन आवसाव बे सान मोनायाव मा मोनबाय थादों मोसौआ न' लानाय समाव दाउ अमाया गन्द्रा लानाय समाव मानसिया बिदि उन्दुनानै थायो आरो आं मा खोनादों बेफोरखौ मा बिउटि पार्लाराव खामानि मावहैग्रा जादों नोंलाय आं हले माबा मिबिसो खोनादों दै खेबसे लागैनो काव होनलांबालाय आंलाय माथो बुंबावनोब्रा आयै आरो गोजांदों नालाय एसे दङब्रा आङो कम्बल जोमनानै बे सान मोनायाव उन्दुयो लाजि गैया आरो बे बिउटि पार्लार ना मा होनो बेवहाय माथो मानसिफोरनि मोदोम नाहैनो नोङो लाजिया नोङो हिनजावफोरनि मोदोम नाहैनो सोरथो खोन्थालायखोब्रा नोंनोलाय आं मोदोम नायो होननानै नोंहा बेलेग खामानि गैला लासिं सिं हिनजावफोरनि मोदोम नाहैलाबायनो हिनजावफोरनि मोदोम नाहैनानैसो फैसा खामायनो नोमफाया हले आंखौसो बुंनो होदों बेफोरबायदि खामानि मावनो होनाङा होननानै माथो जानोब्रा हिनजावफोरनि मोदोम नानायालाय मासासो खालामदोंब्रा आंथ' जेबो गाज्रि खामानि मावाखैना मा गाज्रि खामानि नङा बेलाय हिनजावफोरनि मोदोम नाना हैनाया आखाइ आथिं नाना हैनाया बेफोर गाज्रि खामानि नङाना माथो बेफोरखौ गाज्रि खामानि होनालै आयै बेफोरबो मोनसे खामानिसो आरो आंथ' सिखाव खावाखैना आंथ' मोदोम नानानैसो फैसा खामायदों बेवहायबो मानि इसेबां अजदब्रा अजदनि खोथा नङा गामियाव आराव जाहांबायानो नोंखौ हिनजावफोरनि मोदोम नायो होननानै सोरथो बखिबाय थायोब्रा गामिनिफोरालाय नोंनि थाखायनो गामियावनो ओंखारहैनो हाला आङो नांनायनि मोदोम नाहैलाबायनांगौ जाखो मालाय हिनजावफोरनि मोदोमफोरखौ नांनायनि मोदोम हैलाबायनांगौ जाखो फैसा खामायनायाखि मानसिनि मोदोम नानानैसो फैसा खामायो नुफेरि खोनाफेरि नोंसोर गोदो गोदायनि जुगनि मानसिफ्रा बोरै मिथिनांगौब्रा आरो आंनि मोदोम नानाया गाज्रि नङा मिथिबायना बेनिखायनो टेनसन लानाङा आं दसे उन्दुनि दा मोनायावबो आहा मोदोम नाहैनांगौ हरावबो मोदोम नायो सोर आखल गाज्रि हिनजावा मोदोम नाजाफैयो हराव आयै नों फैसाखौ मोनबानो जाबायना मा खामानि मावबाबो दाय मावाबाबो लादाय फिसालाखौ माबायदि थाजानो लुबैयो नोंलाय आं मोदोम नानानैबाबो फैसा खामायदों रंजानांगौसोब्रा रंजानांगौ मा मावो माव नाथाय एफा लेथ्रा हिनजावफोरनि मोदोम नानाय फैसाखौ नाङा आंनो मुगै सुगै आरो खामानिया बन्द' खालामबा खालामसै नोङो ओइला मैथा हिनजावफोरनि मोदोम नागा बेवहाय हाबा जानो गोसो जादोंबा हाबाबो जाहैदोलाय हाबा जानानै माथो मुलाम्फा खेबसे हाबा जाबाय बेवहायबो बरबाद आं हाबा जालालै आं बे मुलुगाव हाबाखौनो जाला ओमफ्राय मालाय हिनजावफोरनि मोदोम नाहैबाय थानोसै लाजि गैया आरो गामियाव दावरावबावसो मालाय हौवा गैयिफोरखौ एदावहैबाय थानाया नों मालाबा गाज्रियैनो फैजासिगोन अमा राजा मालाबा गाज्रियैनो हाखराव गोलैगोन नों मोजाङै सुद्रायनोबा सुद्रायसो अके दसे उन्दुनि आं दावराव खालामबाय थायो दावरावसो खालामदों होनदों आंखौ दावरावसो मोसौआबो गोमानानै दङ बेरागालिया बेखौबो नागिरहैनांगौ आरो हायोबा नागिरहैथां बे बेरागालिया बेसे गोमाबाय थायोलै नागिरहैथां बे गामि खाथि खालाफोरावनो दंहैयो बेयो सोरहानिबा गलिफोराव जालालै जाला मोजाङै उन्दुनो नंबाबो बे सान मोनायाव उन्दुयो नामा सिखार नङाबा हासिबजों जारिजोबगोन आं दे खिफिनि आं थांलाय मोनामगोन लाजि रोङै साला सानसे माने हिनजावफोरनि मोदोम नायै मेंग्लिजोब्बाय आङो दसे उन्दुनो नंबाय बेवहायबो गैया बेनि हराव मोनसे जायगायाव डिउटि दङ आं बेबो पुलिसनि हिनजावबावसो हौवाया मिथिबाथ' खम दामगोनलै आंखौ जियानो जादोला आसोला फैसाखौ बुरजायैनो हरदों बेनिखायनो सन्दलाखौ लिंहैनोसै र' मा होनो माथो बुंबावनो फिसाफोर बे अमा राजानि आखलखौलाय आं बुंबाबो लाथारा खै हाजारजन मानसिफोरनिफ्राय फैसा दार लाखो दा न'आव फैनानै आंनावल' बिफैबाय थायो सोरनिखौबा बिफायानो सुखुजोबनानै होबाय बै खेबसे वाइ बिवाइनि धारानो दाबो थैनो रोंला बेखौनोथ' बिया सानबाबो बिबाय थानांगौ जादोंहाय आयं माथो खालामनो आं अमा बायनो होननानै दोनथारनाय फैसासोमोन आंनाव थानाय मोनब्ला हरगौमोनहाय दुमफाव दा फैसायानो गैया जाबाय हा साननैसो नेनो हाया होमबा आइला माथो सिखिरिसो दंफैयोलै दा बे दुमफावाबो सिखिरिखौ लानानै मानो आंनो फैसा धार बिफैनांगौ जाखोब्रा दुमफाव मोनसे माथो माला फैनायब्रा बारा गोबाव जाखायाखै दासो फैदों आच्छा बारु थाइबानि लारु हा फैसा धार लानाया माला हरगोन नोंलाय दुमफाव नोंनि फैसा धारखौ आङो होनो साननानै बावबाय थादोंमोनलै दिनै मोनगोन हरजोबगोन ना फैसाखौ मानो हरा जानोब्रा हरगोन आं नोंनो अनलाइन नों टेनसन दाला ओमफ्राय आयै आलासिफोर फैदों साहा फुदुंहैदोब्रा दावदैखौ फुदुंनो होदों आं आच्छा बारु सिखिरि मा खबर मोजाङानो कलेजाव थांगासिनो दङ ना एगजामानो जासिगोन आच्छा दे मोजाङै फरायबानो जाबाय मालायखौबा मोजाङै बुंनो हागौ गावबा गैया फरायनोनो नागिरा हामाथ' अमा राजा नोंलाय बिउटि पार्लाराव खामानि मावोनो बे खोथाखौबो सिखिरिनि सिगाङाव बुंनांगौ जाबायना बे दुमफाव लोदो बुसावा बिउटि पार्लाराव मावो ओमफ्राय माथो जाखो
जेबो जायाखै सोंदों आरोहाय फैसाल'सो मोननांगौ नङा होमबा ना सिखिरि औथ' आरो होमबालाय माथोबाव फैसाजोंसो खोथा खामानिया जियानो जाया मानो मोजां जा गाज्रि जा फिसा जा गेदेर जा टेनसन दाला साहा फुदोंना सिनि सापातानो गैया नांलायला दे जोंबो थांखानोसै औ नांला आंबो दासो साहा लोंनानै फैखादों न'निफ्राय साला सिखिरि फैनाय समावसो साफात गैया जाना होनांगौ जाबायना आं दखाननिफ्राय थांनानै फैब्रबनोसै नोंसोर थाथ'दो नांला दे अमा राजा जों थांनोसै औ अमा राजा जों थांनोसै नोंल' फैसाखौ हरबानो जाबाय आंनो आच्छा बार' थाइबानि लारु आं दानो हरखानोसै नोंनो फैसाखौ साला हरनो गोसो गैयाबाबो हरनांसिगोन मान सनमाननि खोथा दं आं फैसाखौ हरबाय दे होमबालाय गोजोननाय थाबाय जों थांनोसै आयं थादो दे मादै फिसाफोर थांदो साला लासिंसिंनो मानसिफोरनि सिगाङाव सिनि सापात गैया होननानै बुङो नामा गैया नालाय गैया आंलाय माथो खालामनो माथो खालाम न' मा दं मा गैया बेफोरखौ ताल लाखानांगौब्रा माखौथो रागा जोंदों न' सिनि सापात गैया नालाय गैया बा फिसाजोखौबा जेबो बुंजाया बे लासिंसिं जाबायना मानो सिनि सापात गैया होननानै बुंनांगौ जाखो लासिंसिंलाय सिरि सिरि दखानाव थांनानै लायना फैगौमोन ना आङो नों मानो बेफोरबायदि खालामनाय दाउदै गला एरै दाउदै एरैनो गलाना नों आंनिलाय मा दाय आंनि जेबोआनो दाय गैया लासिंसिं खालामबायना नोंनि आलासि फैबाबो लासिंसिं खालामनांगौ नायबाय था बारा बुंबाय थानाङा नोङो फैसा दाहार लाग्लुं सोर साबेसेनिफ्राय दाहार लाग्लुंदोंथाय दासिमबो होजोबनो हाला बेनिखायनोथ' आं खामानि मावगासिनो दंना अमा राजा मानोबा फैदोंलाय बाब्राव मानोबालै नोंखौ मोदोम नानो लिंहरदोंना नोंसोरना खामानिया मोदोम नानायसो जाबाय नोंबो मोदोम नायो आं मोदोम नायालै आयं आं अमा राजाजों थाफायोसो मा मोदोम नानाय बे मानसिफोरनि बिखुं सानाय आथिं सानायफोरखौ नाना होयो बेखौनो दाय जादों आरो आया बडि मासाज आदा अमा राजाया बडि मासाजसो खालामो होमबा औ खामानि नालाय खामानि मावदों आरो बेलेग खामानि मोनबावासै नोंसा बब्रमा मा हिनजावफोरनि बडि नाला बायनाय लासिंसिंलाय आं मिन्थियालै आं फैसाल' लाग्रासोलै आयं आरो अमा राजा लाजिनाय गैयैफोर हिनजावफोरनि मोदोम नाग्रा लाजिनाय गैयै बिमा बिफानि मान सनमान जाजोबसिगोन बियो बिफाया फैबासो खोन्थासिगोन आं दा एसे दामजायाबा मोजां जानाय नंला बियो बब्र मा जाला माला न'आव खावला नुजाहैयोब्रा नों फन हरनो हाया नामा आंना बेटारियानो बोरैबा जाना दंलै मबाइला होमबाबो बेफोरबायदि आंखौ डाइरेक्ट न'आव थांनानै लिंहैनाङाब्रा बिमाया नोंखौबो रायगोन आंखौबो रायगोन बाद दे नोंना कास्टमारफोरा बिराद डिमान्ड खालामसोदोंलै माथो अमा राजा हाबा जानाय हिनजावफोरा नोंखौल' नांगौ जागासिनो माथो मा जादु होखोलै नोङो हाबा जानाय हिनजावफोरनो मा जाजार होलाबायब्रा मा जाजार होनदोंब्रा आंलाय डाइरेक्ट बिदि बुङाब्रा गाज्रि खोनायोना आंहा बेसेबां बदनाम जागासिनो न'आव बिमा बिफाया आंखौ हिनजावफोरनि मोदोम नाग्रा होननानै रायनो नागिरग्रा जाबाय रायबायानो बिमाया मिथिबाथ' मा होनगोन दा जायखिजाया फैसा एसे जाबाने दाहारखौ फुजायजोबनानै दाहारखौ सुख'जोबनानै आराम बिन्दास थानानै सिखिरिखौ फटायनोसै आं मिथिबाय बेलाय थफिरामनि हिनजावखौलाय मानो फटायनांगौ जाखो थफिरामासो गोसथोयोलै सिखिरिखौ मालायनिखौ सेना जानाया बेसेबां गोदै नों मा मिथिगौ सेना जानायनि गोथावखौ आंनि अनगा सोर बुजिनो नोंजोंबालाय माथो जाबावगोनलै अमा राजा लोगोफोर सेकेन्ड चेनेलाव भिडिअ लाबोयो जोबोद गोबाव जाबायमोन दिनै लाबोलायबाय थ' खोथाथ' होथ'नो हानाय नंला आरो माला फैफिनबावगोन नाथाय फार्स्ट चेनेलाव जोंहा गाबोन भिडिअखौ लागोन अब्ला जों टाटा बाय बाय